सान्थिखौ मोनखो असान्थि मास बायबानो मास जोबब्लानो जोंहा साननो गोनां जानानै फैदों। आसामनि गिबि मन्त्रि गिबियावनो बयनिसिमबो खुलुमहरो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेमा रायजो राजा गाव गावनि बेसेन गोसा समखौ 5 मिनिट टाइम होनानै खोनासंलाङोबा गासैबो खाहानिखौ बुजिलांगोन आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय मोनगोन। दिनैनि बे समाव आं फोरमायो मैयानि थांनाय सानाव XNDP-नि गेदेरमा दैदेनगिरि आरो दिपेन बर' सार आरो अनजालि मेम गासै हेमन्त बिश्व शर्मा सारखौ ज' लोगो हमनायखौ जोबोद गोसोआव गोजोननाय मोनो। जोंनि बर' रायजो राजाफ्राबो बयबो बाख्नायदों आरो गोजोननाय मोनदों। बिनि थाखायनो आं फोरमायो जाय XNDP-नि दैदेनगिरिफ्रा मैयानि समाव हेमन्त बिश्व शर्मा सारखौ लोगो हमनानै माखासे निउसनि गेजेरजों फोरमायदों। सोरबा रायजो राजाफ्रा बुंनो हागौ गासैबो सावरायलायनायखौ मानो फोरमायाखै। नाथाय सानसे समाव डियार नाब्ला सारा फोरमायदोंमोन जोंनि बर' नेताफ्रा जोंनि बर' माखासे हारिनि गेजेराव माबा मोनसे खामानि मावनो थाङोबा माबा मोनसे जुदि सिक्रेटलि सावरायोबा बेफोरबायदि माखासे सिक्रेटलि खोथाफोरखौ मिडियानि गेजेरजों फोरमायो। माबा मोनसे खामानि मावनो थाङोबा सिगां ससियेल मिडियाखौ लेंहरनानै फोरमायो। बेबायदियाव बर' हारिनि माखासे आवगायनांगौ खामानिफ्रा जौगानो हायाखै। मानो होनोबा दिल्लीयाव गाबोन माबा मोनसे सावरायहैयोबा साननै सानथामनि सिगांनो ससियेल मिडियायाव फोरमायो आरो माबा मोनसे ससियेल मिडियानि गेजेरजों अबेबा खोथाखौ सिक्रेट खोथाखौ जुदि फोरमायनाङाबाबो फोरमायना होयो। बिनि थाखायनो माखासे जोंनि बर' हारिखौ जायफोर नायनो हायै हारि बिथांमोना सांग्रां जानानै बिथांमोना माखासे सांग्रांथि खालायनानै बिथांमोना माखासे हेंथा होनायखौ बर' हारिनि माखासे आवगायबाय थानाय खामानिफ्राव हेंथा होयो होननानै डियार नाब्ला सारा सानसे समाव बुंदोंमोन। थिग मैयानि समाव जाय XNDP-नि दैदेनगिरिफ्रा हेमन्त बिश्व शर्मा सारजों लोगो हमनानै माखासे खोथाफोरखौ फोरमायाखै बेबायदि खोथाफोरखौ गासै सिनियर जुनियर XNDP-नि मोनफ्रोमबो फेक्सननि जोंनि बर' हारिनि गेजेराव साननो हागौ मानो खोथाखौ ससियेल मिडियायाव फोरमायजोबाखै। बिनि थाखायनो आङो आरो खेबसे फोरमायबावो डियार नाब्ला सारा सानसे समाव फोरमायो जोंनि बर' नेताफ्रा दिल्लीयाव गुवाहाटियाव माबा मोनसे सावरायनो थाङोबा साननै सानथाम सप्तासेनि सिगां ससियेल मिडियायाव खोथाखौ फोरमायगोरो आरो अबेबा खोथाखौ सिक्रेट खोथाखौ ससियेल मिडियायाव फोरमायनानै लागोरो। बेबायदियाव जायफोर बर'नि एगेन्स्टफ्रा सांग्रां जानानै थायो होननानै डियार नाब्ला सारा फोरमायो। थिग मैयानि समाव जाय XNDP-नि दैदेनगिरिफ्रा हेमन्त बिश्व शर्मा सारखौ लोगो हमनानै गासैबो खोथाखौ फोरमायजोबनो हायाखै। बेबायदि रायजो राजाफ्रा माखासे खोथाखौ साननो हागौ आरो लोगोसे जायफोर XNDP-नि जेंना आरो जोबथेसालियाव थानाय गासैबो XNDP-फोरखौ उदां खालामनो थाखाय आरो सोरबाफोर साननो हागौ माखासे नेताफोरनि थाखायल' सावरायदों। सासे नेताया गयोबानो गासैखौबो फारि फारि बख'नो हायो। सोरबा न'खरफ्रा साननो हागौ माखासे XNDP-फोरनि थाखाय सावरायाखै नामा जायफोर जोबथेसालियाव दं। सासे जाय जोबथेसालियाव थानाय दायनिगिरि होननानै दोनजानाय सासे गगोरोबानो गासैखौबो फारि फारि बख'नो हानाय लामा थायो आरो सोरबा XNDP-नि केस मैखोमै होजानाय जायफोर वारेन्ट जायफोर दिनैसिम कर्टआव हाजिर जानांगौ बिथांमोना सोरबा सासेया जुदि उदां जायोबानो गासैबो फारि फारि जानायनि लामा थायो। बिनि थाखायनो बयबो दैजोआव हमलायनानै माखासे जायफोर XNDP-नि दैदेनगिरिफ्रा आवगायदों नाथाय 24नि सिगां जुदि उदां जायाबा 24नि सिगां जुदि केसा बायाबा माबा मोनसे दैदेनगिरिफोरखौ साननो गोनां। मैयानि समाव अख्रि दैमारिया बुंदोंमोन जायफोर साफा सानै नेताफ्रा XNDP-नि प्रमद बर'आ खैलाखौ गुफुर गोसोम खैलाखौ गुफुर होनोबा गुफुर होनफायो। बेबायदि माखासे XNDP-फोरनि गेजेरावबो दं होननानै अख्रि दैमारिया मैया फोरमायदोंमोन। थिग बेबायदि साननो गोनां जानो हागौ। लोगोसे मैयानि समाव प्रान्जलनि चेनेलाव नुदोंमोन सासे बर' सेंग्रानि कम्पानियाव थैनाय। बर' सेंग्राथ' नंला सासे गथ' गोनां। माखासे काहानिखौथ' खोनाखाबाय हरनि समाव कम्पानियाव 2 ताला बिल्डिंनिफ्राय थिंसायाव हारसिङै थाखायो होननानै खोनानो मोनो। मालाबा सम लोगोफोरबो थायो होननानै फोरमायो। नाथाय ओइदिनखालि हारसिङैनो दंमोन आरो गावनि थाग्रानिफ्राय
बिल्डिं सानिफ्राय गोलैनानै थिं सायाव नांथानानै थायो। हरसे थोलो थानानै अखानायै लोगोफ्रा नायसननानै मेडिकेलाव लानानै थाङो। मेडिकेलाव लानानै थांनानै आरो न'खरनि मानसि फैजासिम बिथाङा माथो साथोबो होनो हायोमोन। बिनि उनाव बिथाङा मेडिकेलाव थैयो। थैनायनि उनाव जाय न'खरनि बिसि, न'खरनि गामिनि आरो दिखियाजुलि, हग्राजुलि आनसलिकनि फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा फैनानै कम्पानि मालिक आरो कम्पानि मेनेजारजों सावरायफैयो। गथ'नि मुङाव आरो हिन्जावनि थांनानै थानायाव माबा मोनसे होनो हानाय सुबिदाफोर बेबायदि सावरायनायाव कम्पानि मालिक आरो कम्पानिनि मेनेजारा बिथांनि सायाव हारसिंनो थैनानै थानाय आरो बिथाङा 2 मासल' जादोंमोन आरो बिथाङा जोबोद जुमाय लोङो होननानै बिथांमोननि माखासे खोथाखौ कम्पानि मालिकआ खोनासङाखै, थाइसेबो थाखा हरनो थाखाय गोसो जायाखैमोन। बिनि उनाव 7 बारसिम सावरायनायाव जेबो समाधान जायैयाव गुवाहाटी गरसक थानानि पुलिसफ्रा जाय न'खरनि मानसिनो मोनसे एडभाइस होयो, स्ट्रं कम्पानिनि मालिकखौ माखासे नारसिननो हानाय, बुंनो हानाय माखासे गुवाहाटीयाव बर' सेंग्राफोरखौ लानानै फै। बिनि उनाव गुवाहाटीयाव थानाय एक्स-एन-डि-बि इउनाइटेडनि गेदेरमा सारमोननिसिम मेसेज मोनफैनायनि उनाव गासैबो एक्स-एन-डि-बिनि गेदेरमा सारमोना थांनानै सावरायलायनाय जायो। कम्पानिनि मालिक आरो कम्पानिनि मेनेजार, न'खरनि मानसि गरसक थानायाव जे सावरायलायनानै एक्स-एन-डि-बिफोरनाव जाय थैदों बिनि हिन्जावजों सावरायनो थाखाय बिथांमोना गावसिनि आखायाव बियो। बिनि उनाव गुवाहाटीयाव थानाय एक्स-एन-डि-बि इउनाइटेडनिफ्राय मोनसे फिननाय होयो। नोंथांमोननि माहाजोन स्टाफआव बा कम्पानिनि स्टाफआव बर' राव बुजिनो हानाय आरो बर' राव रायलायनो रोंनाय दंना गैया? बिनि उनाव बुङो बिथांमोना जों बर' राव बुजिया आरो बर' राव रायलायनो रोङा। अब्ला जोंनिफ्राय जों फिननाय होयो, जाय मानसिया दिनै आसामिसखौ स्पष्ट रोङा, आसामिसखौ स्पष्ट रोङाबा नोंथांमोना बोरै जाय मानसिखौ दिनै गावनि भाषानिफ्राय आसामिस भाषाखौ मैगं बाजारल' खालायनो रोङो? थाखानाय लेबारनि माखासे कम्पानिनि बिथोराव थैयोबा मा माखासे आयेन दं, बेफोरनि सायाव बे बुंनो हानाय बेहा जेबो नलेज गैया। आरो कम्पानिनि सायाव माखासे मा जानानै थैदों, नोंथांमोननि सायाव केस होनो थाखाय माबायदि बुंनांगौ, बेफोरखौ बेहा बुंनो हानाय जेबो रोङा। गामियाव थानाय सासे बर' बिमा बा बर' हिन्जाव। बिनि उनाव फिननाय होयो गुवाहाटीयाव थानाय एक्स-एन-डि-बिनिफ्राय, नोंथांमोनहा जाय मानसिखौ दिनै जेबो रोंथारि मानसिखौ जुदि थानायाव गुबुन जायगायाव लांनानै जुदि आयेननि खाथियाव आयेन रोंथारि मानसिखौ जुदि लांनानै सावरायोबा नोंथांमोना थाखाखौ थाइसेबो हरालासिनो थायोबा मोजांसिन जागोन होननानै जोंनिफ्राय जों बुङो। नाथाय एक्स-एन-डि-बिनि आखायाव केसा फैबाय। दा मा खालायनांगौ मा खालायनाङा, नोंथांमोना जुदि बे हिन्जावजों जुदि सावरायनानै जुदि नोंथांमोना समाधानखौ लुगैयोबा जोंनिफ्राय जेबो बुंनांगौ गैया आरो थाइसेबो थाखा हरनांगौ गोनांथि गैला। नोंथांमोना नोंथांमोननि खामानिखौ मावदो, जोंनिखौ जों खामानिखौ मावनोसै होननानै बिनि उनाव बिथांमोना दसे सम लानानै 4 लाख थाखा, फार्स्टआव 3 लाख थाखा जासियो आरो बिनि उनाव 4 लाख थाखा जासियो। आरो बिनि उनाव गुवाहाटीयाव थानाय एक्स-एन-डि-बिफ्रा 7 लाखसिम बुङो। मानो होनोबा गावनि हिन्जावा 8 लाख थाखाल' बिदोंमोन। 8 लाखनिफ्राय माखासे सावरायनानै 8 लाखसिम होनो हाया आरो 3 लाखनिफ्राय गोजौआव थांनो हाया होननायनि उनाव जोंनिफ्राय मोनसे स्ट्रं बुङो, हिन्जावनि बुंनायाबो एसे माबा मोनसे जाथोंसै आरो नोंथांमोननि बुंनाया माबा मोनसे जाथोंसै, जों गेजेरनि मानसि 7 लाखआव थाथोंसै होननायनि उनाव मैयानि समाव सावरायलायनानै जोङो मोनसे दाबि खालायदोंमोन 3 लाख बा 4 लाख 5 लाख लानानै हिन्जावखौ बे कम्पानियाव लेबार नायग्रा बा साबैसे लेबारा फैदों बिनि माखासे लिस्ट लानो थाखाय बिथांखौ साख्रि होनांगौ। बिथांमोना बुंबाय हिन्जाव मानसिनि थाखाय बे कम्पानियाव बेबायदि गैया। नङाबा
5 लाख थाखा हरनानै बे गथ'नो 20 बोसोरसिम 3000 मासाव हरनाय जों खालायदोंमोन। नाथाय बिथांमोना बेखौबो राजि जाया। बिनि उनाव जोबथा सावरायलायनायाव 5,70,000 थाखा हिनजावनो बिनानै हरो आरो कम्पानियाबो गनायो। बेबायदि माखासे काहानिखौ मैयानि समाव जोबस्रांलायनाय बा दिनै माखासे मैया 3 लाख हरबाय आरो दिनैनि समाव माखासे थाखा बाखिखौ हरगोन। मैया मानो होनोबा देवबारमोन आरो चेक हरोबाबो चेकखौ सिफायनाया एसे थान जायो आरो दिनैबो केस थाखा बाखि थानायखौ हरगोन। बिनि थाखायनो रायजो राजाफोरनि खाथियाव मैयानि समाव स्पष्ट बुजियाखैबा आंनि बे चेनेलाव आं फोरमायो। मानो होनोबा XNDP-निफ्राय मोनसेल' स्ट्रं बिथांमोना हिनजावजों सावरायनानै समाधानखौ खालामनो नागिरदोंमोन आरो हिनजावा स्पष्ट माखासे आसामिसाव रोङा। बिनि उनाव XNDP-नि आखायाव केसा फैनाय लोगो लोगो जोङो स्ट्रं बुङो नोंथांमोननि कम्पानि मालिकआव बा नोंथांमोननि बे कम्पानिनि मानसिफोरा बर' भाषा रोङा। जायफोर जुदि बर' भाषा रोङोबा नोंथांमोना सावरायनो हागोन। बिथांमोना बुङो जोंनि गेजेराव बर' भाषा रोंनाय गैया आरो बुंनो हानाय गैया। बिनि उनाव जोङो जोबथारनायाव मोनसेल' खोथाखौ जों फोरमायो नोंथांमोना जुदि भाषा रोंथारि मानसिखौ जुदि नोंथांमोना सावरायनानै जुदि समाधान खालामनो लुगैयोबा थाइसेबो थाखा हरनांला आरो XNDP-नि आखायाव केसा सफैबाय नोंथांमोनाबो नोंथांमोननि आयेनाव थांदो जोंबो जोंनि आयेनाव थांगोन होननाय लोगो लोगो रांनि सायाव सावरायलायो आरो जथेस्थ' गुवाहाटी गरसक थानानि पुलिसफोरा हेफाजाब मोननाय जायो। बेखिनि आं भिडिअखौनो लाबोदोंमोन। आंनि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंबा आं बयनावबो आखाइ खबजोबनानै निमाहा बियो। जोङो आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारखौ इउनाइटेड फराम अफ XNDP बर' वमेन जास्टिस फरामनि चिफ एडभाइजार अनजालि दैमारि आरो लोगोसे एबसुनि गासै जथायै NDP-नि इस्युखौ लानानै जोङो मानगोनां सारजों सावरायफैदों। बेयाव जों गोबां आयदाखौ लानानै सावरायनाय जादों जेरै केस नाब्ला सारनि केस लोगोसे जोंनि जेसेबांनाखि जेलाव थानाय लोगोफोर बिथांमोननि सोमोन्दै बिनि अनगायैबो बाहेरायाव थानाय जेसेबांनाखि केस सोलिनानै दङ अरुणाचल बा मेघालय वेस्ट बेंगल नागालेण्ड बेफोरनि सायावबो जोङो गोबां मोजाङै सावरायदों। बेफोर सावरायनायाव गासैबो जोंनि मानगोनां गिबि मन्थ्रिया जोंनो मोजां रोखोमै जोंनि खोथाफोरखौ बजबनानै लादों आरो बिथाङा जोंनो माखासे खोथा होदों। जों फोथायदों जोंनि जि सावरायनाय बे खोनासंनानै मानगोनां सारा जोंनि खामानिखौ थाबैनो मावफुंना होगोन। बेजों लोगोसे जि रिहेबिलिटेसन आद्रा थानाय जि मोनबावनो गोनां बिनि सायावबो जोङो सावरायदों। बेखौ मानगोनां सारा मोनसे क्लियार खोथा होदों अक्ट'बरनि गेजेराव माखासे होनानै डिसेम्बराव गासैखौबो होजोबगोन होननानै जोंनि सिगाङाव फोरमायदों। बेनि थाखाय जोङो रायलायनायाव जों गोजोननाय मोनदों। बेबायदिनो गोबांथार बाथ्राफोरखौ जों सावरायदों जाय बुस्थुखौ दिनै जोङो खोन्थाजोबनोबो हायि माखासे सिङाव दोनखोमानो गोनां जादों। बेनिखायनो गासैबो जोंनि सोद्रोमाफोरखौबो बांद्राय नार्भास जायाजासे जोङो थानो थाखाय खावलायनाय थाबाय। जेब्लाबो बिदिनो जयै मदद होलायनो थाखाय जोङो खावलायदों जेन आलदा आलदा जालायलाया। फैबाय थानाय समाव जोंनि जि सावरायनाय थाबैनो मोजां रिजाल्ट मोनगोन बा मोजां फिथाइ मोनगोन होननानै जोङो आसा खालामो।